তিনি ফেরজাস স্মিথ TISF filta mungka pakalaibai আপনার সারামুর সঙ্গে উত্তরণ পান বেলায় দরকার চিনি দফা চিনি সমাজনি বাকি স্টুডেন্ট হক তাবুক অজারাও বিশেষ করে চিনি বড় রকনি বাগৈ একদম কাহামুয়া শুনো নাंनाय থানতা তং নাंनाय থানতা তংনি মেসেজ নাंनाय যত্ন যেসব দল বায়া পংমানি তাই স্টুডেন্ট ওনাকে যারা পড়ে তোমরা কলেজ ইউনিভার্সিটি পড়ে তোমরা স্টুডেন্ট হক मैक्सिमाम बरक पारां बरक একটা পুজো চাও স্টুডেন্ট হনে খবর আমাকে মেসেজ নাंनाय যাতে চিন দফানি কাহামনাই যা যাতে চিন দফাও সাইজেকানো রক সম্পর্ক সংকা বেলাকে চিনি নাকুমানি ইসুম তো আবংকা ফেকজানে মানে চাওই চিনি শিকলা শিকলিরক স্টুডেন্ট রক ভবিষ্যৎ হানিয়া দিগি থানতমান কাবো নাই নেমেনি যে চানাই ফেকজানে মানে আবো বিনি ভবিষ্যৎ চিনি হানিয়া লগে লগে বিনি ফ্যামিলিनि ভবিষ্যৎ कमाई थानाय लगे लगे सिनी समाज सिनी दफा सिनी जाति कमाई थानाय आबोनो बेलाय कामो मथाना दरकार आमो मथाना इनके एकटाना फान ओ स्टूडेंट हक नो जारा तंगनाय बरक आबोनो मथागोन अमाय केनो तिनि मालाय मा जागा अमाय मेसेज जतन दरकार अमाय के मालाय नो कक सालायै स्टाम नानां तंगनै आं ओ बिनि फेरसास मिट प्रोग्रामो आं ओ कक कसाराम सुनो तमा फिल्टाम जे मालाय मानि पान्दा एबा का फ्रेशर्स मीट थार्ड फ्रेशर्स मीट ताबुक जों अर टाउन कमिटी नि इंगिनाय जत कलेज नि यूनिट रक फैनाय जों कायसा फ्रेशर्स मीट खलायजाक दङ रबिन्द्र भवननि हल गाय जों बलायकेसिन हानि बुबाग्रा मायगानां बुबाग्रा न हामबाय मारो बिनि चाइटक फंबाय जस्ट 2 इयर्स सिगाङो जे TISF न सरामानि परे दिनि फिल्टाम जों मालाय मानि पान्दानि बिसिंथि दिनि आसे कतर प्रग्राम खलायजाकि दङ तै बसकांनि सालो TISF रकनि जे तुइदुलमा बाय एबा TISF रकनि लीडरशिप नि बिसिंथि तैबो सामुं कतर नट ओनलि फ्रेशर्स आबो हाइके आन्दोलन मुभमेन्ट आबो रक खायमानि बिसिंथि जों बसकांनि सालो कायसा जाति इंगे बासाथु तै जाति इंगे बासानाय तै तिनिनि जत फ्रेशर्स सब मानजाक फायनाय कताल स्टुडेन्ट सोलोंनाय जोक रकनो आं एस ए स्टेट नि इनचार्ज जोङै बरकनो ब्लाइके खाका हमयाफारो तै बरकनि जे फ्यूचार थिनांगो बर काहाम करंखाय तरै लगै सिवै परिमानि बिसिंथि सक्सेस इंगिनाय बरक सालसा दफानि सामुं खायतु दफानि सामुं इनभल्व दंतु जे जराव दफा इनजास्टिस इंगि दङ आफरो दफानो जस्टिस रना बगै बर खरांथि सातु हुनैनो आं आसुक कक सावैनो बरकनो ब्लाइके हामबाय माया फारो पान्दाव साबसा फाइमान जाखोन पान्दाव फाइमान जाखायका सिनि ऑनरेबल मेंबर ऑफ लेजिस्लेटिव असेंबली नि सिनी सार मानव देबरमा वो गोलाघाटी नि MLS ओबा हाइकेनो फाइमानजक फाइके सिनी फॉर्मर TSF नि प्रेसिडेंट आगिनि सिमी सोरंनाय जक बदल रखनो थुइदुल हाइनाय सिनी ताखो अक्रा आता गुरुपद देबरमा ओबा हाइकेनो पान्दाव तेबो MLS रक फाइ दङ ताइ बाक्सा मानजकैबो थांका गाय बरक ब्लेसिंग्स र फाइमा बाय पान्दानो तेबो नायथम रखा हाइता बाक्सा बरक तो सावजे प्रोग्राम अफ दे रखे खायगांगाय गोबां मानसिया रनस दङ गाय बरकनि बागै नों बावहाय खाका मरो याफाना मुसुन नायदि प्रोग्राम गोबां मा टाइप अफ प्रोग्राम दङ बाक्सा प्रोग्राम ताम सुपरस्टार र बाक्सा प्रोग्राम दङ नाइट रगो खलायजाकमानि हबुंगाया सार किन्तु ओ जेसिनि फ्रेशर्स मीट प्रोग्राम खावबया जे सोलोंनाय जग रकनो कताल जे मालाय मानि पान्दाबर कलेजआव हाबमानि जे फर्स्ट इयर रकनो सोंतामो मोटिवेशन सुवै बसकांनि सालाव स्टुडेन्टस रकनि तामो खलायथाय दं परि तंनाय रकनि तामो वान सुबजाकनाय दं अब हाय डाइरेक्शन स्टकनो रनानि बागैनो सोंथिनि फ्रेशर्स मीट हायसि गाय जे प्रोग्राम नरक सामानि बाक्सा रकै तो नष्ट नङो किन्तु मीट हिंकामतिया सोलोंनाय जग रक बाय जों कायसा मालाय मानि शेयर खालायमानि बंनि एम्स इन लाइफ तामो बरकनि हबिस तामो बरक बाय जों कायसा हालक नारगै गाहाम करंखाय जों भबिष्यतआव कायसा प्लेटफर्म जों सामु खालाय दफानि उन्नति दफानि डेभलपमेन्ट दफानि प्रोग्रेसनि बागै खलायनायनि बागैसे अबहाय खलायजागौ हाय माने अरनि सिमि सोरमुं मानि थाङो यस अरनि सिमिनो सोरमुं मानि थाङो जों अर गोबां बरक बाय बाक्सा अर डक्टर रोंनो मुसुंजाकनाय स्टुडेन्टस दङ इन्जिनियार रोंनो मुसुंजाकनाय प्रफेसर रोंनो मुसुंजाकनाय पुलिस अफिसार IS अफिसार जे मोटिवेशन जों एनवायरनमेन्ट मानि दङ अरनि थिकेनो कायसे ग्रुप इंनानि प्लेटफर्म जों मानुता गाव स्टुडेन्टस रकनो मालाय मानि बिसिंथि एनार्जाइज खायो हाय Sini student bisingo ti proses student bisingo rungsrna bisingo praja dabulu go
गोबां दाल बिदाल लेसा जेमन ड्राग्स होबाय गोदाल जागि दङ ता प्लास आबान बिसिंनि HIV पजिटिव बाङि दङ आबार बागै सिक्लारनो प्रग्रामनि बिस पाननानै बिसिनि ताम को सानना मोसा आं अबनो कसारनानि मुसुङाव नायदि once upon a time माने मिजोराम स्टेट नर्थ ईस्टनि बिसिङाव one of the highest एकटा आबहाय ड्राग्स एडिक्टेडनि दङ किन्तु ताबो तेबो बखादुनु मानि को खावबसे त्रिपुरा स्टेट ब आबहाय बयार सिपमानि सुनुखा हापमानि नुखा गोबां बरक एडिक्ट इंगै निनि वान सुकमानि जे थिंकिं बैंक पावर आबर गमरि थांमानि सुनुगुइ दं आं अबनो कयनि मुसुङाव सिनि सोरंनाय जोत रखनो अबहाय जागाव जाथे ता थांतु काहाम लामाव सोरंतु काहाम लामाव कायसेते कायसेनो चुबालायतु काहाम लामाव हिनानि इंतु हायसि कारण सोरंनाय रखसे सिनि बैकबोन सोरंनाय रखसे सिनि जाति सोरंनाय रख जुदि अबहाय जा गलक दं हांखाय भबिष्यत सुनो लामा साबो फुनुगनाय का आमबगे आं कयनि मुसुङाव बरक अबहाय जागाव कसाया करि भबिष्यत कायसे काहाम लामा बरक सोसाइटी न रुथु सोसाइटी न चुबातु सोसाइटी न तिसातु हायसि अबना बरन कयनि मुसुङ